Hello guys, this is Prakash Narzary. नोंथांमोना नायदों बियाम सिराप चेनेल। जों दिनै सावरायगोन सोमोन्दो लाखिनाय आरो सोमोन्दो लेंनाय। लोगोफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि गथ' गथायफोरखौ जों सोमोन्दो लाखिनाय बैखौ मा जायो बेखौ मा जायो बेखौ आदा जायो बेखौ आब' जायो आरो बेखौ बाबा जायो बे आंनि आइ नङा होमबा स' बेफोरबायदि सोमोन्दो जोंखौ जोंनि बिमा बिफाया फोरोङो स' जों खायसे समावहाय ओरैबायदि माने मा जायो जोंनि बिब' माने नाम बिनि मुङै खारिनानै जोङो सोमोन्दो लोङो आरो लोगोसे बेवहाय जोंनि बिब' बा जोंनि बिदा जायखौनो जों नाम खारिनानै लिङो अब्ला जोंनि बिब'आनो जा जोंनि बिदायानो जा जोंखौ दुखु मोनो बाट बिथांमोना जोंखौ बुङा कि आंखौ आदा होन आंखौ आब' होन बाट गोसोआव दुखु नाङो स' बैखौ ना जेब्ला जोंनि फंबायफ्रा जोंनि उन्दै गथ'फ्रा जुदि बेबायदि लेंनाय स्टार्ट खालामदोंब्लाना अब्ला जोंनि बिमा बिफाया बेयाव नोजोर होनांगौ अबजार्भ खालामनांगौ जों फोरोंनांगौ जों जेब्ला जोंनि फिसाजोफोरखौ बा गथ'फोरखौ जों नाम खारिनानै बुङो अब्ला बिनिफ्राय उन्दै जेनेबा हमना ला आंखौ नाम खारिबाय आंनि बाबाया ओमफ्राय आंनि फंबाय दङ दानाबा बै आंनि फंबाया बे नाम खारिनायखौ नुनानै बेथ' मिथिया नालाय जोंसो फोरोंनांगौ नालाय स' बेखौ नुनानै आंनि नाम खारिनायखौ नुनानै आंनि बिफायानो जा आंनि आइयानो जा आंनि नाम खारिनायखौ नुनानै बे उन्दै गथ'आ आंखौ नाम खारिनानै लेंसिगोन स' बैफोरबायदि लेंनायखौ जों स्टप खालामनोब्ला मा खालामनांगोन जोंनि बिमा बिफाया बेवहाय नोजोर होनांगोन सोमोन्दो लेंनाय आं नोंथांमोननि सायाव सोमोन्दो लेंनायनि सोमोन्दै माखासे बाथ्रा फोरमायबाय सोमोन्दो लेंनाया गोबां इम्परटेन्ट नोंनि बिदाखौ आदा नोंनि आब'खौ आब' बे बाथ्रा बुंनाया गोबां गोनांथार जुदि नोंनि माने बिब'खौ असे माने मोनसे थैनिनो बिमानिनो सासे बिमानिनो फिसाजो आरो नों बिनि बिनानाव अब्ला नों बिखौ जुदि बिब' लेङालासिनो बिनि नाम खारियोब्ला जाय लेंजानाय बेनाव एसेबाबो दुखु मोनो बाट बियो बुंनायसो नङा आंखौ आब' जायो नोङो बायदिसिना जायो नोङो एसे लाजिनाय मोनो नालाय लाजिनाय थायो खायसे बाट आं बुंनो सानो नोंथांमोना बेखौ लाजिनाङा बुंनोखौ बाट बुंसेयावबो बिब' गेदेर बुंसेयावबो बा बिदा गेदेर बुंसेयावबो मानिया खायसे बाट बिमा बिफा बुंनायाव मानियो स' बिमा बिफाया बेयाव एसे नोजोर होनांगोन गावनि गथ'खौ जेब्ला गावनि देरसिन गथ'फोरखौ जेब्ला मान होनानै लिंगोन जेब्ला नाम खारियालासिनो बा नाम खारिनाया गोबां गोनांथि आं बेखौबो मिथियो जे नाम खारिबा बिनि गोसोआवहाय माइन्डआव सेट थागोन बाट देरनाय लोगो लोगोनो बिथांनियावथ' माइन्डआव थाखाबायना आंनि नामा ओरैबायदि अब्ला बे उन्दै गथ'फोरनि गेजेरावहाय नों नाम खारियालासिनो थानाया मोजां आरोना नानि होन बा हौवासा गथ'बा बाबु बा राजा माबा मोनसे आरोना जाय जे मोजां आरोना बाट बिनि उनाव उन्दै गथ'खौ नोजोर हो जाहाथे बेखौ बिदा लेंथों आदा लेंथों आब' लेंथों बेखौ जों नोजोर होनांगोन अब्लासो जोङो बेखौ फोजोबनो हागोन स' बिनिखायनो आं रिक्वेस्ट खालामो गासैखौबो गावनि बिब'खौ आरो बिदाखौ मान सनमान होनानै लें आदाखौ आदा आब'खौ आब' नोंथांमोना दिनैनिफ्राय जुदि लेङोब्ला नाम खारनानै अब्ला दिनैनिफ्राय माने सोमोन्दो लाखि मोजाङै बा सोमोन्दो लें मोजाङै आरो बिदाखौ बिदा आरो आब'खौ आब' देरसिन जानाय मास मोनसेनि देरसिनब्लाबो बिथांखौ सोमोन्दो लाखि मोजाङै न'खरनि जुदि सोमोन्दो जुदि रिलेसनशिप गोनांबाथ' आरो इम्परटेन्टथार अनज्लायनाय जायो बांसिन बेफोर सोमोन्दो लेंनायावहाय मिथिबायना सोमोन्दो लेंज्लायनाय मान सनमान होज्लायनायावहाय अनज्लायनाया बांसिन जायो स' बिनिखायनो आं बिमा बिफाखौ रिक्वेस्ट खालामो गावनि गथ' गथायफोरखौ सोमोन्दो लेंनायाव गोबां नोजोर हो आरो बिथांमोननो गियान हो जों सोमोन्दो लेंनायनि सोमोन्दै जों बाथ्राखौ सावरायबाय दानियाबा आं नैबे लामायाव फैबाय बाथ्राखौ फोरमायनो बेनो जाबाय सोमोन्दो लाखिनाय जों सोमोन्दो लाखिनायखौ जों गोबां रोखोमनि लामाजों जों बेखौ फोरमायनो हागोन बाट आं सोमोन्दो लाखिनाय नैबे बाथ्राखौ आं नैबे लामाजोंसो फोरमायनो सानदों सेंग्रा आरो सिख्ला सोमोन्दो लाखिनाय हौवा आरो हिन्जाव सोमोन्दो लाखिनाय जों हाबानि सिगां जों सोमोन्दो लाखिनाय बा हाबानि उनावबो जोङो गुबुन हौवाजों हाबा जाखांनानै गावनि हौवाखौ गारनानै सोमोन्दो लाखिनाय आं बिनि सोमोन्दै बाथ्राखौ सावरायनो सानदों स' सोमोन्दो लाखिनाया जों सानै हयै सोमोन्दो लाखिनायनि सिगां जों सानै हयै सानग्रोनांगोन जों मोजां मोनज्लायो जोङो सोरबा सिख्लाखौ नुबाय बा सोरबा सेंग्राखौ नुबाय जों मोजां मोनबाय येस she is beautiful yes he is very handsome आं बेखौ मोजां मोननांसिगोन बे आंखौ मोजां मोनगोन ना मोनाथाय स' बेबायदि मोनसे साननाय फैयो आरो बिनि गेजेरावहाय नों जेब्ला समायना सिख्लाबा अब्ला डेफिनेटलि सेंग्राफ्राथ' नोंनि सायाव बारसोमखागोनानो आरो जेब्ला नों समायना जायो
एटिटिउडा जोंना बारा जायो बेखौ लानोना बेखौ लानोना बेखौ लानोना बेबायदि जायैनो माखासे सुबुंफोरा साफ्रोमबो जाया बेबायदिनो जायैनो जोबथानायावहाय गावनि केरेक्टारखौ गोबां गाज्रि खालामनानै जों लायो मिथिबायना खायसे सुबुंफ्रा ओरैबायदि दङ आंखौ गोबां मानसिफ्रा नायो आंखौ गोबां मानसिफ्रा आंखौ फसायो आङो बेखौ लानोना बेखौ लानो नै बिदियावनो जानायावनो बैजोंबो सोमोन्दो लाखिनाय जायो बैजोंबो फिजिकेल जायो आरो बैजोंबो फिजिकेल जायो उनावहाय गावखौनो गोबां आगलि टाइप गाज्रि टाइप उनावहाय गावखौनो गाव सानफिननाय फैसै आरो बैबायदिनि थाखायनो जोङो सिगांग्रो सानग्रोनांगोन सोमोन्दो लाखिनायखौ जों सोरजों सोमोन्दो लाखिब्ला जोंनि गोसोआ गोजोनगोन आरो नोंनिबो खहा जाया आरो फिउचार दानायावबो जेबो नुकसान जाया आरो नोंखौ लाग्रायाबो जेबो दुखु जानाङा आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों जों सोरबा सासे सिख्लाखौ मोजां मोनोब्ला बिनि बेकग्राउन्डनि सोमोन्दै बा बे सोरजों एफेयार जाखांखो सोरजों रिलेशनशिप थाखांखो बा सोरबा सेंग्राखौ जुदि मोजां मोनोब्ला लुबैदोंब्ला अब्ला बै सेंग्रानि सोमोन्दै जों मोजां मोनथिनाया गाहाम सिगांग्रो बेजों रायज्लायग्रो बिनि सोमोन्दै मोनथिग्रो बिथाङा सोर बबेनि आरो बिथांजों सोरबा रिलेशनशिप दं नामा बेफोरबायदि इन्टारेक्सनखौ सिगांग्रो नोंथांमोना लाग्रो गोबां गरमनाय मोनदों बारु स' जों मा डाइरेक्टलि सोरखौबा मोजां नुबाय ओमफ्राय जों डाइरेक्टलि बेखौ मोजां मोनबाय लोगो मोजां मोननाय लोगोनो जों बिसोरजों डाइरेक्टलि जोङो सोमोन्दो रिलेशनशिप फिजिकेल रिलेशनशिप नैबिदि बायदिसिम जोङो थांनाय लामासिम सहैथारो आरो जायोबो बेजोंबो जागोन बैजोंबो जागोन आरो बैजोंबो जागोन जों आंखौ जुदि सोरबा मानसिया फसायोबा येस बेबो आंखौ फसायो बैबो आंखौ फसायो आं बेजोंबो रिलेशनशिप थानांगोन आं बेजोंबो रिलेशनशिप नैदि खालामोब्लाथाय उनावहाय गावनो गिल्टि फिल खालामगोन आरोना उनावहाय गिल्टि फिल खालामनायनि उनावहाय सोरबा सासे मोजां मानसिजों रिलेशनशिप थायोब्ला उनावहाय सोरबा मानसिया बै मानसिया नोंखौ बेबायदि केरेक्टारनि थाखाय मोनथिनानै जुदि गारोब्लाथाय उनावथ' नोंहा खुनु राहा गैला मा खालामनो मा मानो आरो गावखौनो गाव गोबां गाज्रि फिलिं मोनबाय गिल्टि खालामनाय स' आंखौ रावबो लानाय नंला ओरैबायदि गोबां फिलिं जासिगोन जायनि जाहोनाव खायसे मानसिफ्रा सुइसाइड खालामनाबो थैयो गावखौनो गाव बुथारनानै लायो नैदि बायदि घटना जायो स' बिनिखायनो जोङो सैथो बुंनायखौबो जोङो बिराद गोनांथि आरोना सोरबा सासे सिख्लाखौ जों मोजां मोनोब्ला सोरबा सासे सेंग्राखौ जों मोजां मोनोब्ला बिनि सिगाङावहाय जों सैथो बुंनानै लानाया गोबां गोनांथि बे सैथोआनो नोंथांनि थाखायबो मोजां आरो बै सिख्लानि थाखायबो मोजां अब्लाना जोङो रिलेशनशिप सोमोन्दो लाखिनायाव बारायलांनो हागोन आरो हरथादै माब्लाबाबो फिजिकेल रिलेशनशिप लाथारनो नाङा मिथिबायना माखासे समाव ओरैबायदि फायदा उथायो आंखौ सोरबा सासे सिख्लाया फसन जादों बाट आंहा अलरेडि गार्लफ्रेन्ड दंखायो आंनि गोसोआ ओरैबायदि गाज्रि बाट बै सिख्लाया आंखौ बिराद मोजां मोनो बाट बे सिख्लाया आंनि सोमोन्दै मिथिया बाट बे आंखौ माने फसायो आरो बे आंजों चाटिं खालामो टेक्स्ट खालामो मिथिबायना बिनि उनावहाय आंजों रायज्लायो कल खालामो ओमफ्राय आं बेखौ बारा केयार खालामा बाट बे केयार खालामैसेयावबो बियो आं जे बेनो खोन्थायाखै नालाय आंनाव गार्लफ्रेन्ड दं होननानै बाट बे केयार खालामसेयावबो बिथाङा आंखौ माने नोजोर होबाय थायो बाट आंहाथ' गुबुनजोंसो रायज्लायखायो मानो होनबा आंहाथ' गार्लफ्रेन्ड दंखायो बाट अब्लाबो बे आंजों चाट खालामनायनि जाहोनाव नैबे सेंग्राया अके बे आंखौ ओरैबायदि मोजां मोनो आजिखालिथ' ओरैबायदि जाबाय मोजां मोनज्लायनानै दसेनि ब्रेकआपबो खालामलायनो हाखायो जेबो टेनसन गैया स' जायनि जाहोनाव बेखौ इउज खालामनायनि प्लानिं खालामसिगोन आरो बिनि गेजेराव मोजां मोनफ्लानायनि प्लानिं खालामसिगोन आरो मोजां मोनफ्लानानै बेसारा बेखौ इउज खालामसिगोन फिजिकेल सिन्थाय जालांसिगोन आरो बिनि गेजेराव खबर मोनथिसिगोन बेहाथ' गार्लफ्रेन्ड दंखायो स' जायनि जाहोनाव गारलायनाय ब्रेकआपा जालायसिगोन आरो साइलेन्टैनो खालामो खायसे मानसिफ्रा आरो जुदि दावराव जानानै खालामबाय होनबाथाय बे सिगां बिनि गार्लफ्रेन्ड जाय थाखानाय बेबो मोनथिसिगोन अब्ला ओरैबो दावराव जायनि गेजेराव बे सोमोन्दोआ गोबां गाज्रि महर लालाङो आरोना स' बेखौ जोङो माब्लाबाबो खालामनो नाङा आरो बेफोरबायदि खामानिखौ मावनो नाङा जायनि जाहोनाव बेफोरबायदि खालामोब्ला जोंनि बिमा बिफानि मान सनमान गासैबो थांजोबो हौवा आरो हिन्जाव हाबा जाखांनायनि उनाव गुबुनखौ गोसो थोफिननाय आरो गुबुनजों सोमोन्दो लाखिनाय आं बिनि बेलायावबो बुंनो सानो जुदि नोंथाङा बै हौवाखौ जायजों हाबा जादों बिथांखौ जुदि फसायाब्ला अब्ला नोंथाङा मानो बेजों हाबा जानानै बिथांनि संसारखौ दंस' खालामदों बेनि मोनसे कुइसन ओंखायनो आं बुंदों नैबे सेंग्रा सिख्ला समावनो जुदि नोंथांमोनहा सोरखौबा मोजां मोननो
गोसो जादोंब्ला सिगांग्रो बेजों नों थानो हागोन ना हाया बेखौ सिगांग्रो नायग्रो अब्ला बे हाबा जाखांनायनि उनावहाय नोङो गुबुनखौ नायनो गोनांथियानो गैया स' बिनि थाखायनो नोंथांमोना बेखौ नोजोर हो हाबा जाखांनायनि उनावहाय जाहाथे नों गुबुनजों रिलेशनशिप थानो गोनां जालाया स' नोंथांमोना बे सेंग्रा समावनो बा सिख्ला समावनो बेखौ नोजोर लाखिनानै जुलिखौ जानानै सोमोन्दोखौ लाखि आरो सोमोन्दोखौ बाराय थेंक इउ स' माच नोंथांमोना बर' रावाव गोबां इन्टारेस्टिं फेक्ट्सनि भिडिअ नायनो थाखाय बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो चेनेलनि लिंकखौ बे भिडिअनि गाहायनि डिसक्रिपसन बक्सआव होनाय जादों।